बनजित मन्जिल बिथाङा जे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै गोबाव सम बिथाङा खामानि मावबाय नाथाय बिथांनि खामानि मावनायाव जोङो सन्तुष्ट नङा जोङो सेटिसफेक्सन मोनाखै बिथाङा जेबायदि दैदेननांगौ बिथाङा जेबायदि प्लेन एन्ड पलिसिस लानांगौ बिथाङा जेबायदि प्रग्राम लानांगौ बिथाङा बेफोरबायदि लानो हायाखै आरो लोगोसे बिथाङा डिस्ट्रिक्टफोरजों खोन्दोसाफोरजों खुनु कमिउनिकेसन लाया थैनानै दं ना थांनानै दं बेफोरखौबो खबर लायामोन जोंनो मानो बेबायदि दैदेनगिरि नांगौ जाय जोंनि समस्याखौ बा जोंनि आफादखौ सालायनो गोहो गैया प्लेन एन्ड पलिसिस गैया जोंनो बेफोरबायदि दैदेनगिरि नाङा बनजित मन्जिल बिथांखौ जोङो एक्सपेल खालामनांसिगौ मानोखि बिथाङा जोंनि बनसुनि संबिधाननि एगेन्स्टआव थांनानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ स' बिनिखाय समाव जोंनि एडभाइजार जाय जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों मनन्जय दैमारि सारखौ बिथांमोनहा गाग्लोबनो सेस्था खालामदोंमोन आरो बे गाग्लोबनो सेस्था खालामनायखौ जोङो खुनु दिनबो मानिनानै लानो हाया समस्यानि समाधाना मालाबाबो बुलायनानै सुलायनानै जाया समस्यानि समाधाना सब समाय रायलायनानैसो जायो जोंनि आफादा डेम'क्रेटिक भाबे सोलियो कालेक्टिभलि बयजोंबो रायलायनायनि उनावसो जोङो डिसिजन लानो हायो खुलुमबाय गिबियावनो बे सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ आङो बर' रायजो राजानिसिम आङो जासिहरग्रोनाय जाबाय दिनै आङो गसाइगाव खोन्दोनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो किसुमान क्लेरिफिकेसन होनो थाखाय आङो दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो नुजाफैनाय जादों जिहेतु बनसु हिसाबै गोबाव समनिफ्राय मोनसे गुलाय गुजाय सृष्टि जादों बेखौ बयबो नुगासिनो दंखायो आरो बेखौ आङो बिनिनो सायाव आङो किसुमान खोथाफोरखौ आङो बुंनो थाखाय दिनै थियारि जादों बेनो जाहैबाय बनजित मन्जिल बिथाङा जे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै गोबाव सम बिथाङा खामानि मावबाय नाथाय बिथांनि खामानि मावनायाव जोङो सन्तुष्ट नङा जोङो सेटिसफेक्सन मोनाखै बिथाङा जेबायदि दैदेननांगौ बिथाङा जेबायदि प्लेन एन्ड पलिसिस लानांगौ बिथाङा जेबायदि प्रग्राम लानांगौ बिथाङा बेफोरबायदि लानो हायाखै आरो लोगोसे बिथाङा डिस्ट्रिक्टफोरजों खोन्दोसाफोरजों खुनु कमिउनिकेसन लाया थैनानै दं ना थांनानै दं बेफोरखौबो खबर लायामोन दा बेफोरनि कमप्लेनखौ जोङो बारे बारे मोननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इन्टेलेक्चुवेल्सफ्रा जोंनि एडभाइजार सारमोनहा मोनसे जेनेरेल मिटिं लानाय जादोंमोन थांनाय मासनि 16 तारिखआव दा बेयाव जोङो गासैबो बनसुनिनो मेम्बार्सफोरखौ सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि खोन्दो आरो खोन्दोसाखौ लेंहरनाय जादों नाथाय बे मिटिङावबो जोंना आफादगिरि एक्स आफादगिरिया बनजित मन्जिल बिथाङा नुजाफैनो हायाखै थिग बिदिनो आरो खेबसेबाव जोङो एक सप्तानि उनाव 24 तारिखहा खालि जोङो मिटिंखौ आरो फिन खेबसेबाव लानाय जाबाय नाथाय बिथाङा बेयावबो नुजाफैनाय जायाखै स' बेबायदि दैदेनगिरि जाय जेनेरेल मिटिङावनो नुजाफैनो हाया गावनि मेम्बार्सफोरजोंनो खोथा बाथ्रा रायलायफैनो साहस गैया खारनानै थायो बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जोंनो नाङा होननानै जोङो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जिल्लानि दैदेनगिरिफ्रा इन्टेलेक्चुवेल्सफ्रा एडभाइजारि बर्डनि मेम्बार्सफ्रा जोङो रायलायनानै जोङो बिथांखौ रिजार्भ क्लजआव दोननांगौ होननानै जोङो 25 तारिखआव जोङो मोनसे सिद्धान्त लादों आरो लोगोसे जोङो फिन खेबसेबाव बेखौ जोङो रिभिउ खालामनो थाखाय 27 तारिखआवबो जोङो आरो खनसे जेनेरेल मिटिं लानाय जादों नाथाय बिथाङा बेयावबो नुजाफैनो हायाखै स' जोंनो मानो बेबायदि दैदेनगिरि नांगौ जाय जोंनि समस्याखौ बा जोंनि आफादखौ सालायनो गोहो गैया प्लेन एन्ड पलिसिस गैया जोंनो बेफोरबायदि दैदेनगिरि नाङा नाथाय जोंनि कालेक्टिभ जे मोनसे डिसिसन बेखौ बिथाङा नस्सात खालामनानै एक्सेप्ट खालामालासिनो जोंनि एगेन्स्टआव थांनानै गोबां खोथा बाथ्रा बुंबाय मोनसे फेक्सन क्रिएट खालामबाय आरो जोंनि एडभाइजारि बर्डनि मेम्बार्सफोरनि सायावबो बिथांमोनहा गोबां एलिगेशन्स लाबोबाय जे एकदम नंखाय मोनसे फेब्रिकेटेड एलिगेशन बियो बानायनायसो मोनसे स' बिनि थाखायनो जोङो गोबां आरो मोनसे जेनेरेल मिटिं लाबावनाय जाबाय नैबे मासनि 4 तारिखआव बेयाव जोङो गोबां इन्टेलेक्चुवेल्सफोरखौ लेंहरनाय जादों
जोंनि एडभाइजारि बर्डनि मेम्बार्सफोरखौ लेंहरनाय जादों आरो साफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा नुजाफैनो हादों। जा बेयावनो जोङो कालेक्टिभलि रायलायनानै जोङो मोनसे डिसिसनाव फैदों जे जोङो बनजित मन्जिल बिथांखौ जोङो एक्सपेल खालामनांसिगौ। मानोखि बिथाङा जोंनि बनसुनि संबिधाननि एगेन्स्टआव थांनानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। स' बिनिखायनो जोङो 4 थारिखआव बिथांखौ एक्सपेल खालामनाय जादों। नाथाय आरो बेखौबो बिथाङा मानियालासिनो मैयानि समाव जोंनि एडभाइजार जाय जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों मनन्जय दैमारि सारखौ बिथांमोनहा गाग्लोबनो सेस्था खालामदोंमोन आरो बे गाग्लोबनो सेस्था खालामनायखौ जोङो खुनु दिनबो मानिनानै लानो हाया। समस्यानि समाधाना मालाबाबो बुलायनानै सुलायनानै जाया। समस्यानि समाधाना सब समाय रायलायनानैसो जायो। जोंनि आफादा डेम'क्रेटिक भाबे सलियो। कालेक्टिभलि बयजोंबो रायलायनायनि उनावसो जोङो डिसिसन लानो हायो। बेयाव राजतन्त्र सलिया। बिथां बनजित मन्जिला राजतन्त्र सलायनो नागिरदों आरो आङो दिनै बिनि गेजेरजोंनो बुंनो नागिरदों जे बिथां बनजित मन्जिला समाजनि थाखाय हारिनि थाखाय जुदि खामानि मावनो नागिरदों बिथाङा गोबां प्लेटफर्म मोनगोन। बिथाङा पलिटिशियानबो जानो हागोन। समाजनि थाखाय हारिनि थाखाय मावनो गोसोबा बिथाङा जोंनि आफादखौ थांनानै थानो थाखाय जोंखौ डिस्टार्ब दा होसै। जोङो हारिनि थाखाय समाजनि थाखाय जोङो मावनो थाखाय ओंखारबोदों। जोंखौ गुलाय गुजाय दा खालामबाय थासै आरो जोंनि जे बर्तमाननि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथां आरो सानसुमा आरो जेनेरेल सेक्रेटारि सानसुमा बसुमतारी बिथां जोङो बिथांनि दैदेननायावनो जोङो बनसु आफादखौ दावखोलांगोन होननानै जोङो हेफाजाब होगोन आरो जोङो दिनै क्लियारलि बुङो जे जोङो बनजित मन्जिल बिथांखौ आफादगिरि हिसाबै जोङो नाङा। बिथाङा एक्सपेलखा आरो एक्सपेल हिसाबैनो थागोन। गोजोन्थों।